खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बर' एबा कसारी फोलेरनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर' हारिनिफ्राय गिबिसिन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानो हानाय मानगोनां बिस्वजित दैमारिनि नाजानायाव फिन मोनसे गिदिर जाफुंसारनाय। आसाम आयेन आफादनि लांगोनायाव गायसननाय डिमापुराव थानाय कसारी खुंथाइ समनि बायखोन्दा नेरसोन आरो कामाख्या मन्दिराव थानाय आर'नाइ महरनि बायखोन्दा अन्थाइनि नेरसोन खाम्फाखौ फैगौ 21 नभेम्बराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन। नैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। बिजनि दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि सोमब्ला बर'आ रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गेजेर बिजनि दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि आरो बालागुरि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि सोमब्ला बर'आ गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै अराय समनि थाखाय जोबथा हां बोयो। थामथि खौराङाव दङ थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेल 2024-25 खुंफुंनो साखाफारा लोरगित थियेटार ग्रुपनि बानजायनायाव फैगौ 27निफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझार सहरनि साखाथि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेल 2024-25 खौ खुंफुंनो साखाफारा जादों। ब्रैथि खौराङाव दङ 2024-25 मायथाइनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थिया मैया जोबनानै थांबाय। टीम प्रस्पेरिटीनि सा 11 आरो सासे उदां बिजाथिया देरहासार जायो आरो मोनसे मासिया नमिनेशन बिलाइया रिजेक्ट जानायनि थाखाय लांदां जानानै थायो। बिसायख'थियाव गाहायै एबसुनि मदद खालामनाय टीम प्रस्पेरिटी आरो टीम भिजन मोननै हान्जाया मैखोमै बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि मोन 12 मासिफोरनि थाखाय सा 16 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बेनिनो टीम प्रस्पेरिटीनिफ्राय सा 10, टीम भिजननिफ्राय सा 6 आरो उदां बिजाथि 2 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बिसायख'थियाव एबसुनि मदद खालामनाय टीम प्रस्पेरिटीनिफ्राय मोन 10 मासियाव आरो उदां बिजाथि 1 देरहासार जानो हायो। बेराफारसे टीम भिजननिफ्राय रावबो बिजाथियानो देरहासार जानो हायाखै। टीम प्रस्पेरिटीनिफ्राय देरहासार जानाय बिजाथिफोरा जेरै प्रेसिडेन्टआव दीपंकर बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्टआव अनुप बसुमतारी, जेनेरेल सेक्रेटारियाव बेनहेस बरगयारी, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव बिबियान कुमार मुसाहारि, माइनर गेम्सआव जोंफु ब्रह्म, कालचारेल सेक्रेटारियाव नोजोर बसुमतारी, भइस कमन रुमाव इनजामुल हक, डिबेट एन्ड सिम्पोजियामाव मनिका औवारी, गार्लस कमन रुमाव रुफाली राय, ससियेल सार्भिसाव सानसुलि ब्रह्म। बेनिनो मेजर गेम्सआव उदां देरहासार जानो हादों दाहार नार्जारी। गुबुन फारसेथिं लिटारेरि सेक्रेटारिनि पस्टआ नमिनेशन बिलाइया रिजेक्ट जानायनि थाखाय लांदां जानानै थायो। बाथि खौराङाव दङ फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि राजखान्थि हान्जाया हारसिङैनो सरकार दागोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव कमल सिंह थुरिबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बिपिएफनि 6थि ट्रेनियेल कनफारेन्स हाबाफारि खुंफुंदों। लोगोसे बे हाबाफारियावनो कुसुगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ गोदानै दाफामफिननो मैयानि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' चिफ एबा मिरु बिपिएफनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे सोनाब क'क्राझार जिल्लानि एमएलए रबिराम नार्जारी, एमसिएलए मृत्युन्जय नार्जारी आरो गोबां बिपिएफनि जिल्ला आरो ब्लकनि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै कुसुगाव ब्लकआ सिगांनिफ्राय गोख्रोंसिन जासिनबाय आरो फैबाय थानाय 2025 बिसायख'थियाव बिपिएफआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन आरो हारसिङैनो सरकार दागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखियो। 6थि खौराङाव दङ बाक्सानि निमुवायाव रायदाव आफादनि मावख'आव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि खौरां मेल। खौरां मेलनि गुबै थांखिया सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुमा आरो गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुमाखौ जानुवारि दाननि 11 आरो 12 खालारनि 2025 मायथाइयाव खुंफुंनो थांखि लानायखौ सोलायनानै सिगां फारसे आवगयनानै 21 आरो 22 दिसेम्बरनि 2024 मायथाइयाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै निमुवा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जासिगोन होनना जिल्ला आफादनिफ्राय खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवआव खुंनो लानायाव बर' थुनलाइ आफादा मोनसे मावफुं जथुमा लानाय जादोंमोन। बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जानाय मावफुं आफादा बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ बाथौ गौथुमनि हांख्रायनाय बादियै 28 खालाराव मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान गोग्लैनायनि जाहोनाव बे सानखालि बर' थुनलाइ आफादा
सोलायनानै लानाय जाबाय होननानै फोरमायदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दुम्ब्रुदर बसुमतारिया। स्निथि खौराङाव दङ पक्स' केसआव आसामनि सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। बायहाथा सारियालिनि थागिबि दिनेश दासआ पक्स' आयेननि सिङाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो लाख रांनि जुरिमाना होनांदों। रङियानि उफ्रा बिजिरगिरि आरो जर'खा बिजिरसालिया बायहाथा सारियालिनि थागिबि दिनेश दासखौ पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदों आरो बिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया बिथोन होदोंदि दायनिगिरि दिनेश दासआ जाथायनि बोलि जानांनाय सुबुंनो 3 लाख रां खहा सुफुंनो बिथोन होदों। बे जाथाया 2020 मायथाइनि आरो बे जाथायनि खौरांखौ बायहाथा सारियालि पुलिस थानायाव होनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। चार्जशीटखौ गथ'सा रैखाथि मावख'गिरि मुनमुन सारदानिजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै दाखिल खालामनाय जादोंमोन आरो बिजिरगिरि मुकुल सेतियानि दैदेननायाव बिजिरसालिनि बिजिरनाया बे जारिमिनारि रायजोंनो जोबफैबाय आरो जाथायनि बोलि जानांनाय सुबुङा थार बिजिरनायखौबो मोननो हाबाय। 8थि खौराङाव दङ भुटान हादरनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैनि हांगारफोरा सिमायारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ जेंनायाव गोग्लैहोदों। तामुलपुर जिल्ला सिंनि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि बगाजुलि, देलायस्रि बाजार, आवजारगुरि, मेन'का साहा बागाननि खाथि खाला गामियाव रायजो जानाय सुबुंफोरा सिलिकन फेक्टरिनि उखुन्दै हांगार गोग्लैफैनायनि जाउनाव गाज्रि रोखोमै गोहोम खोख्लैनाय बाथ्राखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायदों। भारत भुटान सिमायारि ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला भुटान हादरनि सानरुप जंखार जिल्ला सिंनि टार्निं साखाथिनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैनि हांगारफोरा बारजों बिरबोनायनि जाउनाव हां लानायाव जेंना मोननायजों लोगोसे जाग्रा मुवा बेसाद, न'नि उखुम आरो न' सिङावबो गोग्लैफैयो होनना मिथिहोदों। भुटान हादरनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय ओंखारबोनाय हांगारखौ होबथानो थाखाय आवजारगुरि गामिनि रायजोफोरा फेक्टरिनि जेनेरेल मेनेजारनो आर'जलाइ गथायो आरो लोगोसेनो बे बिथिंनि सायाव गोख्रों राहा लानो तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिखौ खावलायदों। 9थि खौराङाव दङ 12 थाखोआव फरायनाय सासे फरायसाया किडनि बेरामजों भुगिनानै दं। गसाइगाव महकुमानि कुसुगाव थानानि सिङाव थानाय हाथिगर गामिनि 18 बोसोर बैसोनि बिबिसार बसुमतारी मुंनि सासे 12 थाखोआव फरायनाय लाइमोन फरायसाया किडनिनि बेरामाव गोग्लैनानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव देहा फाहामसालियाव बिबिसार बसुमतारीखौ फाहामथाय होनो थिसनदोंमोनब्लाबो फाहामनो हायैनि थाखाय गुवाहाटि फारसे लांनो थिनदोंमोन डक्टरा। नाथाय दुखुथिया बिमाया फोरमायनाय बादिब्ला रां रुफा गैयिनि थाखायनो बिबिसार बसुमतारीखौ मोजां देहा फाहामसालियाव लांनो हायाखै। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय जा एसे हायो मदद हास्थायदों। न'खरनि सुबुङा एकाउन्ट नाम्बार 7136036035 IBC कड PUNB 0RRBAGB आरो आबुङै मोनथिनो थाखाय 9394047940 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। लोगोसे आथिखालनि सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनिफ्रायबो मदद हास्थायदों दुखुथिया बिमाया। 10थि खौराङाव दङ क'क्राझार सहरनि फाथरघाटआव 2 कौटि रांजों ट्राइबेल रेस्ट हाउस लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। MLA लरेन्स इस्लारिया आसाम सरकारनि डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्सनि गेजेरजों क'क्राझार जिल्लायाव मोनफुंनो हानाय 2 कौटि रांनि ट्राइबेल रेस्ट हाउसखौ लुफुंनायनि थांखिजों ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ मैया गायसननाय जायो। मैया फुंबिलि समावनो मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों लुफुंजानो गोनां बे ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया मैयानि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी, गाहाय नेहाथारि समजित बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। 11थि खौराङाव दङ जगेन बसुमतारीया थैजानो गिनानै सान ससेयाव दावहा नागारना फैग्रा सुबुंसो बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बि दौलेङा। मैयानि सानाव जगेन बसुमतारीया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड महाउत्सब आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिबुंथिखौ लानानै आरजाथावै बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों। XNDB वेलफेयार एस'सिएशननि फाइनेन्स ट्रेजारि बि दौलेङा। बिथाङा सासे बै समनिफ्रायनो BPFनि मावथिखासो। जों बारग' NDFBफोरा मोनदोंना मोनाखै बेखौ जगेन बसुमतारीया जेबो मिथिया। जगेन बसुमतारीया गोबां हिसाब बिदों। जगेन बसुमतारीनो हिसाब होजाथावना होनना जों बारग' NDFBआ साना। दासिम मुंख्लं नखरफोरनो 632 जन नखराव 5 लाख खरै अनसुंथाइ होनो हाबाय। आद्रा थाबावनाय मुंख्लं नखरफोरनोबो उन समाव होलांजोबगोन। फिन फसंफिननाय
बिथांखिनि गेजेरजों 4,203 जन एक्स एनडिएफबिफोरनो सासेयाव 4 लाख करि होनो हाबाय। बेफोर बाथ्राजों फिनजाथाय होफिनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि फाइनान्स ट्रेजारि बि दौलेङा। 12थि खौराङाव दङ बिटिसिनि थार्ड ग्रेडनि गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय आर'जलाइ नाजावनायखौ 25 नबेम्बरसिम बांहोनाय जाबाय। सिएसबिआ